हाय लोगोफोर गासिखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायफिननाय जाबाय। दिनै आं मोनसे शायरि लानानै फैबावबाय। बे शायरिखौ लिरनानै हरदों शायरि लिरगिरि नेम इन्जिन औवारी, डिस्ट्रिक्ट क'क्राझार, भिलेज पलदाब्रि। बिथांनि चेनेलनि लिंकखौ आंनि डिसक्रिप्शनाव मोनगोन, गासिबो नायहैबानो जाबाय। आरो जुदि आंनि चेनेलाव सोरबा गोदानबा अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां आरो लोगोसे बेल आइकनखौ अल खालामबानो जाबाय, जाहाथे आं भिडिअ गोदान होगारो नोंथांसिम सौहैग्रोयो। फैदो दानिया बिदिब्ला बिथां लिरना हरनाय शायरिखौ खोनासंलांदोनि। जायखौ नों फोथायो बेनो नोंखौ फोथायखेबस' खालामो, आरो जायखौ नों मुगैयो बे मानसियासो नोंखौ थार गोसोजों मोजां मोनो। आरो नों जाय मानसिखौ फोथायो बै मानसिया नोंखौ नङा गुबुनखौसो फोथायो।